औवा लांफैखाबाय नै लोगोफोर बोरसि दान्दा खालामनो थाखाय औवा बारियाव फैदों नै बिखि लावलांलांनो नायासो थांगोन बेरेफुंजानि औवा दानफैदों लोगोफोर दानथावा मुवा सिङाव हाबलांबायलै फाइनाली लाबाय मोननै बोरसि दान्दा लाबाय आंनि ओमफ्राय बाबानि नै खानस्रि नागिरबाय ओरैबायदि दै लोमदों लोगोफोर दैयानो जा गिदिर थावबाबो जों बोननो नागिरबाय ओमफ्राय नै थास' बारियानो लोमजोबदों फाइनाली सफैबाय जायगायाव ना बोनग्रायाव ओमफ्राय नै बाहाय माल माथा लाबाय बोरसि दिरुं खाजेनसो बोननाय नायनोसै लोगोफोर आं बोननाय नायनो नागिरदों आरोना बेसेबां मोनो नायनोसै आं फार्स्ट टाइम बोननो नागिरदों नाखौ नामासे फिसासो मोनग्रोबाय आरोखि नाखौ वाव देखो मासे मोनबावबाय सान्दिया ना मासे मोनबाय बोननानै आं मोनदों आं मोनबाय मासे आंनावसो हायलांसैमोन माथो सच्चि गावनावनो हायलाजोबगोन दे लोगोफोर दैया नोगोद गिदिर देरनानै दङ दासि मोनबावबाय हनै बिफाया फिसाजो आरो गैया ओइ मासे आला गिदिरासो मोनथारबाय खोमा जोंनो दा बिखाख्लाब मोनलायलायदों ओमफ्राय आंहा सान्दिया मासे मोनबावबाय सान्दिया मासे मोनबावबाय सान्दिया मासे मोनबावलायबाय लोगोफोर ना मावा दांग्रा मोनबोलायबाय सासे सान्दियानि आखला दाना सान्दियानाव थाबथा फैजोब्बाय नाया बिफानि बोनाया
नै सानदिया मासे मोनबावबाय नै एबाराव खिफा मोनबोबाय हाग्रायाव थांबाय मासे मोनबोबावलायबाय खालायबाय नै जारि खालायबाय दंबावोसो प्लास्टिकआव लाबाय नै बिलाइ खांख्राया लोगोफोर बि थांबाय हनै मा बायनाया लागाव खुसेर बागान हाबलांनांसिगोन गुफुर माने जों आरोबाव ओंखाम जाखांनानै फैबावबाय आरोना जायगायाव दस्रा जायगायाव गुरु बिसि थांखो लाखि बिसि थांखोला लाखि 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 लाखियासिनोथाय फैफागुलायबाय लोगोफोर जोङो थाबायनासो फैदों आरोना न'निफ्राय एकदम दै बानाजोब लोगोफोर ना गय बिफासिनोथाय दै बानाजोब नुवाखै दैया बानाजोब थैबायलाय लाखियासिनोथाय बारना फैगुलायबाय दैयानो जा गिदिर जानानै दंफैयो नै दैया नै जा गिदिर जाबाय दहाय जों बे बोन्दोंमोन ओमफ्राय नै बाहाय नै दै जाजोब्बाय लोगोफोर दहाय जों नालेंखर जिङाव बोन्दोंमोन ना बोनगासिनो बयबो लोगोफोर दै गिदिराव ना बोनग्राफ्रा लोगोफोर सांबा बुरजा मानसिफोर दं आरो ओइयावबो दंबावो हनै लारि लारि ना बोनग्राफोर ಅನ್ನ ನೋಡ್ತಾವನೆ ಅನ್ನ ಎರಡೋ ಹಂಗೆ I love you so much.